Hello everyone, welcome back to my YouTube channel. आंनि सनजना ब्लग चेनेलाव गासिखौबो फिन खनसे बरनाय थाबाय। लोगोफोर जोंहा आनैलांहा दिनै ओंखाम गोरलै जाहोगोन लोगोसे बाथौखौबो गोदान हेबगोन आरोना लोगोफोर। बेखौनो एसे ब्लग बानायलांसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां नायलांबाय थादो। थ'दे बिदिब्ला दिनै भिडिअखौ स्टार्ट खालामसै। लोगोफोर नै बाथौ हेबनायाबो स्टार्ट जाबायानो लोगोफोर बाथौ हेबगासिनो ओमफ्राय आंबो नै बिसोरनो साहा होनो थाखाय गाइखेर साहा फुदुंगासिनो आरोना लोगोफोर। नै लोगोफोर आंहा बिबार माला सुगासिनो ओमफ्राय माने बिबारा सुखानायमोन आरोना ओमफ्राय बायनायसोमोन आरोना बायनायाथ' बे सुक्लि दिरुंजोंसो सुयो नालाय बिदि सुनायखौथ' बाथौआव होआ नालाय जोंना बेनिखायनो बख'फिननानै गोदानै आवा खुन्दुङाव सुदों आरोना लोगोफोर। बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो आं एसे दिन्थिलांबाय थानोसै ना मा होनो गाइसमोन बिबाराबो जि मोजांखा बे मा होनो गेन्दाय बिबारा लोगोफोर। बिदिब्ला सुबाय थानोसै आङो दायो बाथौ साजायनायखौबो एसे दिन्थिना होनोसै। आसिफोरा थाइनै जायो दैया बाथुआ मालाय नांथाराबा मानो होनबा दै थाइसे थाइनैखौ दिनो नागिरदो रुजुन मोनजालियाना दाना उना बाथुनिया दाङा बालाय मा जानो दांबासो जागोन बिसोर दिनो लोगोफोर नै कमप्लिट जाथारसिगोन आरोना माने ओमफ्राय आमाइ आथिं फुजानि जगार खालामबाय थादो ओमफ्राय जों बिबारखौबो साजायहोलांबाय थादो आरोना लोगोफोर आनैजों आंजों माने टाइमाबो थोस्लाबला नालाय बेनिखायनो फुजाखौबो जगार खालामहोलांखाबाय जोंबो साजायगासिनो। माबायदि नुखो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर बाथौ साजायनायखौ। खोनासं लामा गोथारनि मुगा बावदों होननानै दासाना दावथाया फुराखै लैथोआलाय दहाय आफा Dia pupa lang rete. Kulum ayang ko kulum. Pupu. De, kami làm gì vậy ạ? Kote ko kulum sabay sirke. Hello. जोंना खुलुमनाया जाबाय फुजा होनाया ओमफ्राय नै बिथिंजाय आदैजों बाजैजों संगासिनो लोगोफोर संनायनि लाहार फाहार जागासिनो
दा नायलांबाय थादो मा सङो देखायनोसै आरोना बे जाहैबाय आबौ जोंहा आबैनि फंबाय आरोना ओइ गथाय खुलुमफाय गुबेन खुलुम दे Sao ăn mày không thật kìa Vì đâu nha mày ạ Ê nó sao đúng hả Mà mày đừng đến thằng mà mày ạ เพมิลีफट' लाना होदोंमोन नै लोगोफोर आमाइ आनै ओमफ्राय आनैनि फिसाला सानै ओमफ्राय बे जाबाय पुपु बेथ' आदैनिसो फिसाजो आरोना लोगोफोर ओमफ्राय नै बेथिंजाय आं मैगं हाफागासिनो बिसोरजों सबजि हागासिनो आरोना गासैबो लाब्रा मिक्स खालामनानै एवगोन आरोना गोथार मंगलबार साना Magelang namanya berarti. जोंनि थानसालिया नै लोगोफोर अमा बेदर ओमफ्राय नैबे जाबाय दाउ आथिं खर' मुरि घन्टा आरोना लोगोफोर बेखौबो लाब्रायाव होफागोन आरोना ओमफ्राय बिथिंजाय आं नै दाउ एवगासिनो बिथिंजाय अनला एरगासिनो बे जाबाय दाउजों अनलाजों आरोना अमानिबो संदों ओमफ्राय नैबे जाबाय दाउनि आरोना लोगोफोर स' नै जोंना मैगङाबो मोनबाय बे जाबाय दाउनि अनला आरोना लोगोफोर ओमफ्राय बे जाबाय सबायजों अमा बेदर वाव टेस्टि लोगोफोर दिनैनि ओंखाम गोरलैया बिराद इन्टारेस्टिं आरोना बे जाबाय अमाजों अनला ओमफ्राय बे जाबाय लाब्रा मिक्स आरोना स' लोगोफोर लुगैनाङा दे नोंथांमोना नै बिथिंजाय गथ'फोरनो ओंखामखौ जाहोग्रोबाय आरोना Gotoh sama Jaki? Jodoh? Gotoh sama Jaki? Kita mana lagi kena? स' लोगोफोर माने नै दौरिफोरखौ बाथौ हेबनायफोरखौ माने लास्टाव मान हरनाय जायो आरोना लोगोफोर ओमफ्राय नै आनैजों आमाइजों मान होगासिनो आरोना लोगोफोर Ya kamu. Hai gulabu. Hai cuma nè, phải tăng này phải nè thằng anh. ไม่แหละไม่เยอะ Biu. W ไม่เยอะ Biu. Phải cuma ni. W นะ W กี่แหละ W คน W หน่อย X X อะไรมาดิ X tadi mati. Sampai. लोगोफोर जाखांबाय ओमफ्राय नै खोमसि लांथारबाय दिनैनि ओंखाम गोरलै जानाया ओमफ्राय दिनैनि भिडिअखौबो बेखिनियावनो दोनथ'नोसै बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन स' बाय बाय गाइस